गोदान बोसोरजों लोगोसे बैसागु बोथोर रंजानाय दिनखौ लाफानानै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ आंनिफ्राय रोजा रोजा खुलुमनाय थाहरबाय। दिनै गोदान बोसोरजों लोगोसे आं दिनै जोबथेसालिनिफ्राय 10 बोसोर थानानै आं न'आव सफैबाय। बेनि थाखाय आं जोबोद गोजोनदों आरो बिमा बिफा बिदा फंबाय गासैखौबो लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै आं जोबथेसालियाव थानाय समाव बिमा बिफा बिदा फंबायफोराबो थांनो रोङामोन, नायनो हायामोन। दुखु खस्थ'नि गेजेरजों सासे मानसिनि अननायाव आं दिनै नाजानायनि नाजानायजों आं दिनै आंनि न'आव फैनो हाबाय आरो नुजाफैबाय। दा आंनि थाखाय सरकार बा बिटिआर सरकारानो होन बा बिजेपि सरकार बिसोरो जोंनि खामानिखौ मावाखै एबा नाजायाखै। बिनि थाखाय जों प्राइभेटलि मावनानैसो आं न'आव सफैनाय जादों। बै समाव दे हाग्रामा महिलारि सार दंमोन, बे सारा माबा एसेबो दायथ' लायाखै नामा? बेखौथ' जों बुंनो हाला। जोबथेसालि सिङाव थानाय जोंथ' खबरफोरखौ मोना बा जोंनो खिथा हैया बेखौनो मावदों मावाखै बेखौ जों मिथिया। खिन्थु दा जिखिनि आंनि नाजानाय बा आंनि थाखाय जाय मानसिया मावदों बेखौ आं साबायखर होयो। बेखौ आं खिन्थु आंनिफ्राय हाग्रामायानो होन बा बिटिआरनिफ्राय नाजायाखै जोंनि केसखौ। दा बेखौनो खावलायो आङो, दा जेसेबांखिनि जोंनि मावथि फारिया लोगोफोरा दङ जोबथेसालियाव जोबजानानै, आरो दा जोङो मा होननानै मा बुंनानै आं खोन्थाबावनो रोङो बा फोरमायबावनो। जोंथ' जोबथेसालियाव गोबां दुखु खस्थ'जों थाबोदों। जोङो गोसोखां बिमा बिफा बिदा फंबाय हास्थायबायनानै फैबा हामगौ, सोरबा नाफैबा हामगौ साननानै बिदिनो सोरबा उन्दुबायनानै गाबखुमाबायनानै थायो, खना खनला जिरायबायनानै थायो। बेफोरनो गोबां बुंस'नो हायै खोथाफोर दङ जोबथेसालियाव थाग्राफोरनि गोसो गोरबोआव। सोरबा बिमा बिफा बिदा फंबाय गोदाव सोराव जानानै थैलांबाय, न'खराव नायनो लुबैनानै बिसोरो रुंसारि जालांबाय। बिमा सोरबा थैजाबाय, सोरबा बिफा थैजाबाय, सोरबा हिनजाव थैजाबाय, सोरबा गथ' गथाय थैजाबाय। बेफोरनि थाखाय बिराद दुखुनांथाव। बेफोरखौ थांनो हाया, फैनो हाया, खर'बो हैनो हाया, बेफोरबायदि जानानै थायो। मालाबा सोरनिबा दारै बिसोर पुलिस जिथु जोंखौ बेंग्रा बिसोरखौ खबर लानो होयो, बिसोर खिथाहैयो बिदि जाबाय होननानै बेफोरबायदिनो बुंहैयो। दा बेखिनि खबरखौ हैयो आरो जोबथेसालियाव थानाय समाव नोंथाङा मा खामानि मावोमोन? आङो इलेक्ट्रिक मावोमोन। इलेक्ट्रिकआव आङो जोबथेसालिनि जेसेबांखिनि कारेन्टफोर दङ गाज्रि जानाय बेफोरखौ आं मावोमोन। आरो सिलिं फेननि कइल बानायनाय बेखौ मावोमोन। LED गाज्रि जानाय आं बेखौ मावोमोन। दा बेजोंनो आङो दिनखौ थांहोनो हादों बा समफोरखौ आं बारहोलांनो हादों। आरो जे माखासे नांगौ दंबावो, बेखौहाय नोंथाङा गजानो लुगैयोना लुगैया? आंथ' बेखौ गासैखौबो आङो जोंनि जेरैबायदि जों उदां जाबोदों, जोंनि CBI केसाव 7 दंबावो आरो माखासे NIA केस दङ, बिसोरबो दंबावो। बिसोरखौबो गासैखौबो आङो जोंबायदिनो उदां जानो हायोबा जानांगौ बेखौनो आं खावलायो बा खालामनांगौ। बिसोरनि थाखाय मावनांगौ। जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बेफोरखौ थाबैनो गोख्रोङैनो मावोब्ला बा नाजायोब्ला मोजां जागोन।